गिबियावनो खुलुमग्रोबाय लोगोफोर। भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै आसामाव फैनायलाय बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर'आ नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ बरायदों आरो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आबो नखर मन्थ्रि अमित शाहखौ आर'नाइजों बरायनाय नुनो मोन्दों। बेवहाय आसाम स्टेट एसेमब्लिनि सोद्रोमा पलिटिशियान मानगोनां रन्जित कुमार दास आरो बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी मोनखौ सावरायमेलाव नुनो मोननाय जादों।